मोनाबिलिनि गोजोननाय हामलायहरनाय थाबाय गासै बर' रायजो राजाफोरखौ। मोनसे खन्थाइ खननानै आं फोसावनो नागिरदों बर' जाथिनि सायाव, बर' रायजो राजाफोरनि सायाव। गासैबो खन्थाइखौ फेसबुकआव नायनांगौ। खन्थाइनि मुङा जादों दाबो बावाखै। दाबो बावाखै जों दंमोन माथो बर' रायजो राजा, दङमोननो माथो बर' राजा रानि, दङमोननो माथो राव हारिमु आसार खान्थि बर'नि। दाबो बावाखै जोङो बिमा हिरिम्बानिखौ, घटतकचखौ, राजा इरागदावखौ, रानि मुजुफाखौ, बर'नि नेरसोन खाम्फाफोरखौ। दाबो बावाखै जों जोहोलाव दैमालु, जोहोलाव सोमदोन, बिरगोस्रि दावहारुफोरखौ। बावाखै जों हारिनि नेरसोनफोरखौ। दाबो बावाखै जों बायखोन्दा गालांनाय बर' राजा रानिनि डिमापुर, माइबं, कासारखौ। आरो बावाखै जोङो बर' हारिनि रायजो खुंनाय आलो गोजोन नेरसोनफोरखौ। दाबो बावाखै जों हारिनि जानानै हारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय जिउ बावलांनाय जोहोलाव जोहोलावफोरखौ। जों बिथांमोननि थै होलांनायफोरखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा। आलादा बर' रायजो सिमांखौ जों बावगारनो हानाय नङा। जायफोर बर'नि दैदेनगिरिफोरा आलादा बर' रायजोखौ बावगारलांगोन, बिथांमोना बर' बिमानि साव पाप नांगोन। दाबो बावाखै जों आलादा बर' रायजोआ जोंनि जोनोमनि मोनथाय, थै जोंनि दाबि। जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन बे बुहुमाव, अब्लासिम आलादा बर' रायजो दाबिनाया थाबाय थागोन। जै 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 बर' हारिनि, जै बर' बिमानि। गोजोन्थों। दिपक लाहारि।